खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जानुवारि 2025 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। माबा नङा माबा मोनसे जाहोनाव गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सुथुराबो बांनो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंजानो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफ्रा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा दिनै खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै सांग्राङै मावनांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजाव मान बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां।
गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौबो मोननो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान बांगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान बांगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मोजां खाबुफ्रा दिनै आखाइनिफ्राय गोमाफिननोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरजोंबा
बाखनाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जेबो रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।